लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनै गोदान मोनसे आपडेट लानानै फैलायबाय बे आपडेट एबा टाइटेलनि नामा जागोन रथ'लwi आगै आरो बेवहाय सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव हेगारनाय जागोन नोंथांमोननि सेराव आं फारि फारि खिथागासिनो नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब अब्ला निसय लाइना सिरिज इउटिउब चेनेलनि गेजेराव नोंथांमोना बे एलबामखौ नुनो मोनगोन बे एलबामनि नामानो जाहैबाय रथ'लwi आगै नोंथांमोना थाबैनो थांनानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेवहाय जोंहा फावखुंग्रि हिसाबै दङ जोंहा मनालिसा हाज'वारि आरो बेवहाय सोरां बसुमतारी बिथां सानैखौ फाव खालामनायखौ जों नुनो मोनगोन आरो बेवहाय डाइरेक्सन एबा करिय'ग्राफखौ खालामदों जोंहा सोरां बसुमतारीयानो प्रडिउसखौ खालामदों करिश्मा बर' थाबैनो नुनो मोनसिगोन दासान्दि माने शुटिंआ जोब्बाय होनना जों खोनानो मोनदों नोंथांमोना थाबैनो लाइनारि सिरिज इउटिउब चेनेलखौ नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लायबानो जाबाय स' अननानै आंनि चेनेलखौ नोंथांमोनाव अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालाम माबायदि जादों सङा आरो भिडिअफोरा माबायदि जादों बेनोसै खुलुमबाय जय बर'